थांखाया खोनादों आरो आङो माने नोंसोर दावराव जाबायमोन नामा नोंसिनि संसाराव बिदिमोन ना बे बुंदों बे सोंदोंमोन आरो ना इउटुबारा ओमफ्राय बे बुंदों मा ओहो दिनैसिम गोसोआव थानाय दावराव जाफेराखैनो आरे बाबा दावराव जाफेराखै होननानै नों बोरै बुंनो हाखो दावराव जाफेराखै होननानै नों दिनै बोरै बुंनो हाखो अब्लाथ' नोंनि गोसोआव जेबो गैमारा आं दा बुजिबावबाय बेवहाय आंनि थरथिंसे मोदै नोंनि गोसोआव दिनैसिम दुखु मोननाय फोरमायाखै आंनि थैनो खारनायाबो दिनैसिम नोंनि गोसोआव हाबाखै बेनिखायनो नों सोलायाखै माब्ला सोलायगोन दिनै थैनो खारनायसिम थांबाय आङो जैग' होनायसिम थांबाय आङो नाथाय नोङो बे इउटुबारनि सिगाङाव बुंबाय मा दिनैसिम गोसोआव थानाय नांज्लायफेराखैनो नांज्लायफेराखै बियो नों बिदिमोन ना आरो बुंदोंमोनबो नों सानसे आं सानसे बे न'खरखौ गारनानै खारगोन होननाय समाव बुंदों नों खाद बादा गैया जोंफोरनाव हिनजावा लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि फैयो रेकर्ड दङ खोनासंनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय गोबां आपडेट भिडिअ लाना फैदों मोनसे बिराद गिदिर आपडेट भिडिअ नोंथांमोना जानो हागौ सोरबाफोर मोनथिखाबाय थ' जायफोरानोखि मोनथियाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायनासो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर जानला मोनला कमेन्टखौ भिडिअखौ पुरा नायालाखैनो नोंथांमोना जानला मोनला बिदि कमेन्ट दा खालाम आरोना लोगोफोर थ' ओंखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोरनाव थ'दो बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामलायासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायना होलांनि नोंथांमोनाव नायलांदो लोगोफोर बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लाना फैदों बा मा कन्टेन्टखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर थांनाय 2 दाननि सिगाङावनो खारखोमानानै थानाय रसमा ब्रह्मआ दिनै न'आव फैनायखौ नोंथांमोना गोबाङानो मिथियो नाथाय बिथांनि जिहेतु जिउ जारिमिना मानि थाखाय जादों आरो बिथाङा मानि थाखाय 2 दानखौहाय खारखोमानानै थानो गोनां जाखो बेखौ नोंथांमोना रावबो मिथियामोन बिथाङा दिनै गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों फैनानैहाय न'आव सफैखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव बिथाङा दिनै गावनो क्लियारिफिकेसनखौ होदों जे बिथांनि जिउ जारिमिना माबायदि सोलिलांदोंमोन आरो माबायदि सोलिनाय आरो मा जाहोननि थाखाय दिनै बिथाङा न'निफ्राय खारखोमालांनो गोनां जाखो बा गावनि जिउखौ बावसोमनो थाखाय बिथाङा खारनो गोनां बाध्य जादोंमोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअ एसे गोलाव जानो हागौ आरोना लोगोफोर थ' थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायनानै नोंथांमोना बुजिना ला जाहाथे गोरोन्थिया सोरनि बुजिनानै मोनो बा मिन्थिनानै मोनो आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला गोबावनि उनाव आं दिनै भिडिअआव फैबाय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय गोबाङानो गोबां बाथ्रा बुंबाय गोबाङानो गोबां सावरायबाय सोरबा मोजां बुंबाय सोरबा गाज्रि बुंबाय नाथाय आं बेफोरनि सायाव जेबो बुंनो साना मानो होनोबा रावबो रावनिबो लाइफखौ मिन्थिया रावनिबो संसारखौ रावबो मिन्थिया जाय जादों बेसो मिन्थियो जों गावसो मिन्थियो नङा होमबा नोंनि संसारखौबो आं थांनानै नुहैयाखै आंनि संसारखौबो सोरबाया फैनानै नुफैयाखै नङा होमबा बेखायनो जायखि जेखि बुङा बुंथों बुंबाय थाथों जेखि बुङा आं बिसोरनि सायाव जेबो रिप्लाइबो होनो साना मानसिफोरा मा बानसावा आं बेफोरनि सायाव जेबो रिप्लाइबो होनो साना आं बुङाबो आरो आं दिनैसिम बुंनायबो नङा दा आङो बुंगोन आंनि लाइफआव मा जाबोदों मा जाबोआखै आं दिनै मानो न' नागारनांखो आं बिनि सायावसो बुंगोन आंनि संसारा माबायदिमोन आं मानो असान्थि मोननानै दिनै बे न'खरखौ नागारनानै बेबायदि गोदाव सोराव जाखो दिनै मानो बेबायदि सिटुएसनाव फैखो आं बेखौ बुंगोन फोरमायलांगोन सोरबा फोथायो फोथाया आं बेखौबो जर खालामनानै आंखौ फोथाय आं मोजां होननानैबो आं जर खालामा गाज्रिया आंखौ मोजां होननानैबो आं बुंनो थाङा अब्लाबो आंनि लाइफआव आंसो जाबोदों नालाय संसारखौ आंसो मिन्थियो बेनिखायनो आं जेखौ मोजां मोनाखै बेनिखायनो आं न' नागारदों बेखौ आं बुंगोन आरोना मानि थाखाय मारै आंनि हौवाया जौ लोङो बिराद असान्थि खालामोमोन नाथाय आं सिगाङावनो बेखौबो बुंगोन आं दिनैसिम ससियेल मिडियायाव आंनि हौवाया जौ फाग्ला ओरैबायदि आंनि संसाराव असान्थि होननानै आं दिनैसिम बुंनानै लायाखै आं मोजां मोना आंनि न'खरनि प्रब्लेमखौ आं ससियेल मिडियायाव बुंनानै मोजां मोना आं ससियेल मिडियायाव इन्टारेस्ट थायो इन्टारेस्टआनो थाथों आंनि संसारखौ रावबो मिन्थिया
ना बिसोरनो खोन्थाबा सोरबाया मिथिगोन ना सोरबाया नायफैगोन, रावबो नायफैयाना। ओंखायनो आं मोजां मोना, आं खोन्थाखायाबो। आरो आं न' नागारनानै थांजासिमावबो आंनि हौवाया बेबायदि आं न' नागारनानै थांसै होननानै आं रावनिबो सिगाङावबो बुंलाङाखै। नाथाय जाय मानसिफ्रा मिन्थिदों, जाय मानसिफ्रा खाथि खालानि सोरबा मिन्थिदों, ससियेल मिडियायाव बुंदों हौवायानो बिदि होननानै, नुदों नालाय खोनादों नालाय बिसोर बुंदों, बिसोरनिफ्रायसो भाइरेल जादों रसमा फिसाया बिदि होननानै। दा आं सानदोंमोन मा, आं गोरोन्थि लानानै, आं पापि जानानै आं बे न'खरखौ नागारगोन, आं बे हौवाजों एखुथा जागोन। होमबाबो आं बेबायदि संसाराव जानो हाला होननानै आङो न' नागारनानै थांदोंमोन। नाथाय मा खालामनो, दा बे प्रब्लेमा फैबाय जेब्ला आं बुंनांगौ जाबाय, बुंसिगोन आङो। आं बुङाबाबो गोबाङानो कनफिउस जानानै थागोन, हिनजावा माबायदिबाबो बिदिखायनो बिदि दां होननानै। मानो होनबा सिगांनिफ्रायनो ससियेल मिडिया एक्टिभ थाबोनाय हिसाबै नोंथांमोनहा बयबो लुबैयो रसमानिफ्राय मोनसेबाबो भिडिअ क्लियारिफिकेसन लाबोथों होननानै। नाथाय आं क्लियारिफिकेसन लाबोनोबो आं सानामोन। दा लाबोनांगौ जाबाय, उफाय गैया। बिसोरो आंखौ जेबो समाजजोंबो रायलायासै नालाय, दा लाबोनांगौ जाबाय। आंनि न'खरा ओरैबायदिमोन, आं 2015आवनो हाबा जादों। आंखौ रावबो न'खरनिया जर जबस्ति खालामनानै हाबा हराखै। जों गावसोरनो सानैजों मोजां मोनलायनानै, गोसो थोलायनानै जों हाबा जादों। क'क्राझाराव खारलांनानै हाबा जाहैदों जों, फाग्ला बाबायाव। क'क्राझारावनो थादों सप्तानैखौ मोनसे रुम लानानै। जोंखौ सासे बिनिनो लोगोआ गोबां हेल्प खालामदों। बिसिनि बिमा बिफाया जोंनि गार्जेन जानानै जोंनि हाबायाव गसंथायदों। जोंनि न'खरनि फारनैनिबो न'खरनि जोंखौ हाबा होआखै। हाबा जाबाय, हाबाया जेराव जायो जाथों। संसारखौथ' मोजां जानांगौना, संसारावथ' बिसि फिसायनि गेजेराव मिलायनांगौना। हाबाया जाबाय, जाय हौवानि थाखाय आंनि न'खराव 6 मास 5 मास आं लेंहरजायाखै। आं ओरैनो दोनजादों। मानो होनबा बिसोर आंखौ हाबा होनो गोसो गैयामोन, बैसोआ उन्दै। आरो गावसोरनि फसायनाय बायदि बिसोर बिजामादैखौ मोनासै नालाय, बिसोर आंखौ हाबा होनो गोसो गैयामोन। मानो होनबा बयनिबो बिमा बिफाया बिदिनो, गावसोर गोसोबायदि जाजानो लुबैयाबा, गावसोरनि गोसोबायदि जाजानो लुबैयाबा फिसाफोरखौ दुखु मोनो, रागा जोङो। दिनैनिफ्राय जों नोंखौ नांलिया, नों जायजों संसार जानो होननानै थैजासे जानो होननानै थांबाय, बेजोंनो थांदो, सुखु दुखु नों बेजोंनो थाहैदो होननानै हगारनानै होयो माने। दा आंनि लाइफआवबो बिदिनो जादों। आं मोजां मोननानै थांबाय, गोसो थोनानै थांबाय। दा आंखौ बिमा बिफाया लेंहरासै, आं थाबाय। बेफोरबायदि हिसाबै उनावहाय लेंहरदों, आंखौ आथिमंगल खालामना होदों। थांलायो फैलायो होनबाबो आंनि प्रब्लेम, आंनि न'खराव बिदि जानायखौ आं बिमा बिफानो मालाबाबो खोन्थानो हायामोन। लाजियोमोन आं, अयथासार लाजियोमोन आं। मानो होनबा आं बुजिबाय, हाबा जानानै बुजिनो मोनबाय आंखौ रावबो हाबा हराखै। आंनो खुद गोसो जानानै आंनो थांदों, बिमा बिफाखौ थगायनानै, बिमा बिफानि मान हानानै। बुंनो थाङोब्ला बे गामियाव उन्दै बैसोआव हाबा जानाया आंनो खोमा। आरो बे न'खराव बिमा बिफानि मान सनमान हानायाबो आंनो खोमा। आंनो पापि। बे हिसाबै आं आंनि हौवाखौ मोजां जाजानो लुबैदोंमोन। आं आंनि हौवाजों मोजां संसार जानानै सानसे बिमा बिफानि मेगननि नोजोराव आंखौ अनसायनाय आं देखायगोन। आंनि हौवाया मोजां जाथों, जों अनलायदों, उन्दै बैसोआव हाबा जादोंबाबो जों गोरोबलायदों, जों संसार जाबाय ग्रोम होननानै आं बिमा बिफानि सिगाङाव आंखौनो सासे मोजां फिसा होननानै आं देखायनो चान्स लाबोदोंमोन, खाबु लाबोदोंमोन। नाथाय बे खाबुखौ बियो होआसै। दुम दाखाल अयथासार लोंनाय जानाय, हाबा जाजेननाय समावथ' बियो आंजों थानो मोनखायाखै। इन्दिबिमोन नालाय, उदालगुरियाव थादों बेसेबा गोबाव जुग। आरो बिनि उनावहाय फिसा देरगोमालाय लांदों। केम्पनिफ्राय फैनानै सालाखाथि बबेबा क'क्राझार थाला फैदों, लिलि लाला। ना बे आंखौ खबरबो लायोमोन, ना दबरबो लायोमोन, जेबो खबर लायामोन। मासाव खेबफा बिदिनो फन हरलाबायोमोन। होनबाबो आङो रावबो हौवाजों रायज्लायनाय, आंना फिसाय गैया होननानै रेकर्ड गैया दिनैसिम रेकर्ड गैया। आंनि हौवानि बिमा बिफा बयबो अनो आंखौ, गावनि फिसा बायदि आइ सना होनो, आदर खालामो। गावसिनि मानसि बायदि बिसोरो आंखौ अनो। बिसोरजों आं गोरोबनानै संसार जादोंमोन। नाथाय 2020आव जेब्ला सुक्ति जायो, बाहेरायाव थाबाबो बे लोंखायो, गोबावजों खेबफा न'आव फैयो, दुम दाखाल जाफैयो, दावराव दावसि जाफैयो। बे बाहेरायाव थांबासो सान्ति जायो माने। जेब्ला सुक्ति जायो 2020आव बिटिआरनि सुक्ति जायो, होमबा इन्दिबिफोरा बाहेरायाव थानायनि खाबु गैला, न'आव थानांसिगौ। मा मावनानै जायो गावसिनि गोसो। दा बे फैबाय, मा मावनानै जानो, जेबो खामानि गैया। गोदाव सोराव न'आवनो थाबाय। जा एसे थाखा फैसा मोनदोंमोन सिगाङाव,
बेबो दिनै एसे गाबोन एसे जानानै जोब्बाय, जेबो खामानि मोना आरो जेबो खामानियावनो ज'आ, जेबो खामानिखौनो मावथेरा, ना खस्थ'खौनो खालामो ना मायो, जेबो खामानिखौनो मावथेरा, ओरैनो न'आव थायो। मोनाबा लोगोफोरजों सोरबा लोगोफोरजों 10 थाखा 20 थाखा मोनबाय, लोंहैबाय, आड्डा मारिहैबाय, मा रायलायो मा सावरायो न'आवहाय दुम दाखाल जाफैबाय, बखिफैबाय हिनजावखौ, ओंख्रि थावानो मा थावानो गारखां गारसि खालामबाय, नोमफा जाहोआखै नोमा जाहोआखै, हेन थेन माबा माबि, सोर सहायगोन? सोरबा सहायनानै थानो हागोन ने? दावराव जायालासे थानो हागोन ने? हायामोन आं। सोरबा हायो हाया बे गावसिनि खोथा, आं हायामोन, आं सहायनो हायामोन, आं एसेबो सहायनो हायामोन। आरो आङो बेखौ बांसिन सहायनो हायामोन जेब्ला लोंनानै मालायनि बाथ्रा, मालायखौ बखिफैयो होमबा आं बांसिन सहायनो हायामोन। आंखौ बुं, बखि होन, मा बुङो बुं, राय होन, आं जेबो मोनामोन। आं सहायगोन, आं बुंगोन, आं थागोन। नाथाय आंनि बिमा बिफा, आंनि न'खरनि, गावनि बिमा बिफायानो जा, आं बुंजानो सैयामोन। आं एसेबो सैयामोन। इसोर दं, इसोरा नुगोन, आं एसेबो सुखुवामोन, आं एसेबो मोजां मोनामोन। बिफाखौ हाजार बार बियो बुनो खामफ्लाय थिखोयोमोन, गावनि लोंनायाव एसे एनै फंफा फंनै बुंदेरबा बुनो बियो थिरांथा लायोमोन। आं बुङोमोनबो, आफा बुजा, बेजों सानसे बुजा नायनि आंबो, ओमफ्राय गाबोन समाज लेंनानै माबायदि बिमा बिफा बुग्रा बियो, सोर फिसाया माबायदि बुग्रा बियो होननानै आं बुङोमोन। आं बिहाव बिखुनजोजों लोगो जानानै बिसोरखौ बुजा, दाखारबो दादोरदबो, जेराव दं बेयाव जिराय, बुजाथार, बुजा, खेबसेबाबो बुजा, नायनि आंबो होननानै आं बेखौ बुङोमोन। बुनो हायामोन बियो। जेब्ला आं बेबायदि बुङोमोन, बिमा बिफाखौ बुवामोन, बियो बुनो हायामोन। बुवाखैबो, दिनैसिम बुनोबो हायाखै। दाख्रायो, बुनो हाया नालाय, खामफ्लाय खुख्रांलाबायनोसै, सियार गारख्रांलाबायनोसै, हाला नालाय। माने लोंबाबो थाल दंखायो आरो बेहा, समाजा आंखौ मा खालामगोन गाबोन, बेबायदि। हिनजावा बिदि बुंबाय जेला, कन्ट्रल खालामनानै थानोसां, बेखौ बे बुजिखागौमोन, ओंखायनो बे जेबो खालामामोन। दा बिदिनो अननायजोंबो बुजायबाय, रायनायजोंबो बुजायबाय, गाबनायजोंबो बुजायबाय, लायाबा, आंनि खोथायानो, आंनि थरथिंसे मोदैयानो बिनि बिखायाव हाबाबा, हिनजावा माबायदि जाजानो लुबैदों बेखौ बियो नायाबा, बिजिराबा, जेबो सानाबा, नै दिनै नांलायबाय, गाबोननो बावबाय, हनै अखानायबानो जौ लोंहैबाय, लोगोफोरजों थांबाय, आरो बे थासारियानो सोमजिफिनबाय। मा खालामनो? दा लाया नालाय, थैनायसिम थांबाय आङो। आं थैनोसै, आंनो बे संसारखौ नांला, आं जाला। आंखौ बिमा बिफायाबो सुखु खालाबा बे हौवाजों फैनायनि, रावबो सापर्टआनो होलाबा, न'खरनियानो रावबो आंजों गसंफालाबा, ओरैबो सान्थि गैयाबा, आं थैनोसै, आं थैनायानो स्रा जासिगोन। थैबाथाय आंहा संसारानो जोब्बाय। नै आं बिसिम थांबाय, थैनायसिम थांबाय आं, थैनोबो खारबाय आं। हरनि 9टा 10टासिम थैनो खारोमोन आं। फासि नांनो दर फांथेला जोबनानै फांखायाव दिरुं आलायलाबायोमोन आङो। दर जोखावलाबायनोसै होनबा खाथि खालानि फैनानै, हामा हामा आइ, हामा बिदि खालामनो हामा, जों दं, बासायनोसै। थैनायसिम आंहा माबायानो गैयामोन खोमा, ओंखायनो इसोरा आंखौ लाङाखै। थैनो हाखर दंमोनबा इसोरा बै समावनो लांगौमोन। थैनो हाखरानो गैया, ओंखायनो लाङाखै आंखौ। खेबथाम थैनो खारदों आं, खेबथाम। बेबो दासिम खारगौमोन खोमा। बाथ्रायाव दङना, जाय मानसिया थैनो खारफ्रामो बेखौ दिरुङाबो लेङो, बबेबा सिमा दख'ना गामसाफोराबो लेङो, बारान्दाफोराबो लेङो होननानै। आंखौ बिदिनो लेंग्रा जाबायमोन खोमा। थैनो लुबैयोमोन आं, थैनो। जै दावराव जालायबाय, सहायनो हाला, आं थैनोसै। मा दंबावो? जेबो गैला, खुगानि रावबो गैला, जेबो गैला, देहा सोलेर मेंग्लिजोब्बाय, आं थैनोसै। थैनायानो आंनि जोबथा डिसिसन। आं बेयाव थांबाय। दा थैनोल' जाबाय थाबाय नालाय आङो, फुरागासेया। बिखुनजोआ आंनि थैनो नागिरनाय, आंनि आलायलाबायनाय जिफोरखौ सावखोमाबाय। हामा बेफोरबायदि, बेफोरजों गेलेनो नाङा। संसारा बिदिनो जाखायो, नांलाय खमलाय होनबाबो दाथै। बिदि बुंबाय आरो। ओमफ्राय सावनानैबो होदों, आंनि जिखौ थांनानै सावहैबाय। ओमफ्राय न'खरनि मानसि खाथि खालानिया बुजायफैबाय, बिदि दाजा, जों दं, जों सामलायगोन होननानै। बिसोर आंखौल' बुंफैयो। आं बुजिखाबाय, आं मिथिखाबाय, आं मोनजाखाबाय, आंखौल' मानो बुंनो। जाय हौवाया दुम दाखाल खालामदों, जाय हौवाया आं सोलिनाय बायदि सोलिनो हायाखै, बेखौ बुंबानो जायोना, बेखौ बुजायबानो जायोना। बहाय थांनो? सरि, आयं फैदोंमोन।
खाथियाव साइकेल दंमोन नालाय लानानै थांदों। दा थैनायसिम थांबाय, ओमफ्राय बिदिनो बुंबाय दाथै माथै होननानै। होमबाबो बिस्रा गोसोआव गिनाय मोनबाय आरोना, जाबावगोन बियो सानसेबाबो होननानै। गावसोर न'खरनिजों रायलायबाय खोमा, बिनि थाखाय मोनसे फोथारनानै होनसै न'खराव, जाहाथे बिनि गोसोआव थैनो नागिरनाय गाज्रि माबाफ्रा खारथोंसै होननानै सिबाजानि माबाफोर लोगो लालाबायदों खोमा बिदि सानबाय। हिन्दु धोरोमावथ' बिदि फोथायनाय दं नालाय, ओमफ्राय बिदि सानबाय माने बिनि थाखाय मोनसे फोथारना होनसै होननानै बिसोर आंनि थाखाय जैग'बो होस्रांना होबाय। जोंहा ब्रह्ममोन नालाय जैग' होस्रांबाय। जेब्ला दिननिफ्राय आंनि न'खराव आंनि बिहाव बिखुनजोआ आंनि नामै जैग' होस्रांनानै होदोंना, बे दिननिफ्राय आं थैनोबो ओंखाराखै। आं बिराद गोरा गोसो जादों। हाजार नांलाय गुद्दा गुद्दि बुलाय गारखां गारसि खालामलाय, आं थैनो ओंखाराखै दे, आं थैया। नांगौबा आङो नोंनिफ्राय एखुथा जागोन, आं नोंखौ गारनानै खारगोन, होमबाबो आं थैया। नै आंनि गोसोआव बिदि साननाय फैलायबाय। बिनिफ्रायनो आं बिराद गोरा गोसो लानानै बिनि बखिनाय, बिनि बुंफैनाय, बिनि होनफैनाय, बिनि रोनाव फैनाय आं केर खालामै जालांबाय। नों बे जायगायावनो मा बखिफै आं बेखौ फारसेजों खोनासंनानै फारसेजों हगारनानै मबाइल आजादि सेरनानै थानो हाग्रा, भिडिअ नायलाबायग्रा, गान दामख'नानै थानो हालाबायग्रा आंहा नै बिसिम फैबाय। आं सहायनो हाबाय। बुं दे मा बुङो बुं, आं खोनासंगोन होननानै आं खोनासंग्राबो जाबाय। नाथाय बेखौ बियो आंजों आनजाद लाबाय थाबाय, मानो जेबो बुङा, मानो नांलाया, माने नांलायजानो लुबैबाय थायो बियो। न'आव लोंनानै फैबाथाय हिनजावा एसे बुंखाथारनांगौ, होमबासो इन्टारेस्ट जायो बेहा। माने गोसो जायो खोमा, बिनि गोसोआव बिदि जाफैबाय थायो एकदम। ओमफ्राय बियो बिदिजोंबो हायासै नालाय, बखिबाबो होनबाबो बुंबाबो खेरेखेरायथारासै नालाय, नै दानिया मा जाथि खुरमा न'खर, बिब' बिनानाव फंबाय, सोर बबेयाव थादों सोर बबेयाव थादों जादों, आंनि गासैबो हानहरनानै आंखौ लाजि फोनांग्रा जाबाय। होमबासो बिनि देहायाव नांसिगोन, बेहा बेखौ साननानै टारगेट लानानै दं खोमा। बेनिफ्राय बेयो आंखौ बिदि बखिग्रा जाबाय। दानाथ' आं कन्ट्रल खालामनो हाला। साला आंखौ बेसेबां बुङो बुं, आंखौ बेसेबां होनो होन, बिमा बिफाजों बेसेबां जालाय, आंनिखौ मानो हानहरनानै रायलायनांगौ? ना आंनिया नोंनियाव फैनानै माबा गाज्रि नोंखौ माबा खालामफैदों, ना नोंनि संसारखौ दंस' खालामफैदों? बखियो, आंनि बिफाया थैनानै थांलायलायबाय, आंनि बिफाखौबो बियो लानानै बखिबाय थायो। थैनानै थांदोंबाबो सान्थि मोनाखै। बिनि थाखाय आंनि बंस'आव रावबो आंनि बिफाखौ दिनैसिम नोमफाया बिदिमोन होननानै बुङाखै। नाथाय बे बुङोमोन, बे होनोमोन। माबायदि मानसि बियो, माबायदि आखुनि मानसि बियो? रावबो फोथायनाय नङा, नाथाय आं जादों नालाय आं फोथायदों, आं मिन्थिदों। बे भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव आं बुंगोन। बेखौ सौसिजोबनो हायो आं, बबेदि आर्मि बेलाय। बे आंहा दांफैथों आंखौ। सौनानै आंहा न'खराव सासे आर्मि बिब'नि फिसाय दं, बेखौ लानानै बाथ्रा बुंबाय, बखिबाय। मा बेलाय आर्मिसो, आंखौ मा खालामफैनो हानो? नोंखौ मा खालामहैनांगौ? नों जाब्रा जा, लोङो ना जायो ना थायो उन्दुयो बहाबा थैनानै थाबोयो, नोंनि लाइफ, नोंनि संसार, मालायखौ हानहरनानै बुंनांगौनि मा दरखार? ना नोंनि बायदि बिसिनि संसारा, ना बिसिनि संसारा नोंनि बायदि सानफ्रामबो दुम दाखाल? मालाय जादों लोंदों फिसा फिसौ ग्रोम ग्रोम संसार जादों, बेखौ नोंहा हानहरनानै गावनि हिनजावखौ दुखु होनांगौनि मा दरखार? आं बेफोरखौ खोनासंनो हायैयाव आं बुंफ्लांग्रा आरो जालायबायमोन आङो। आं खोनासंनो हाया। आं बोरै खोनासंनो नंथारै बाथ्रा बुंनायखौ आं खोनासंनो हाला। आं बिराद दुखु मोनोमोन आंनि थाखाय, आंनि फाग्ला बायदि फिसायनि थाखाय। सोरबा बिगुमाया मानो रायखांनानै बेबायदि हरनि समाव असान्ति खालामजानांगौ? बिसोर उन्दुदों मालाय फिसा फिसौ गोबानानै, मानो रायखांजानांगौ? मानो बुरखांजानांगौ? मानो होनजानांगौ? रावबो फोथायामोन दे, आं न'खराव खोन्थाफैनायखौ रावबो फोथायामोन। नाथाय आंनि बिनानावा सानसे
आं आलासि जानो लांदों बेहा कलेजबो बन्द आलासि जानो फै होननानै आं लांदों ओइ दिनखालि बिनानाव थांनाय हरावनो जाबाय जुदि बियो जात हौवामोनबा साननांगौमोन दिनै आंनि न'खराव हिनजावनि बिनानावानो दंफैयो आं दिनै कन्ट्रल खालामगोन थागोन आं जेबो थाङा आं लोङाबो मानो होनबा लोंबा आं जाखायो नालाय आं लोङा आं कन्ट्रल खालामनानै थागोन होननानै बियो जात हौवामोनबा साननांगौमोन मानो सानाखै बियो लोंनानै मोनायाव दुम दाखाल हाबा बाहासायाथ' बुंनोनो थाङा बाहासाया बुंजाया रेकर्ड दंजोबो आंनाव नाथाय आं बेखौ ससियेल मिडियायाव होआ नोंसो गाज्रि जानो हागौ नोंनि न'खरनिया रावबो गाज्रि नङा मान सनमाननि खोथा दं आं होआ एसेबां बिदि खिन्थु होनांगौ जायोबा आं होगोनबो रेकर्डआ सब दंजोबो आं स्क्रिनशट होना होदों आं होआ खिन्थु बिनानावा थांनानै नुबोजोबबाय सब नुबोजोबबाय बिगुमैनि आखला माबायदि अखानायैनो दोनफैबाय आं लासिं सिं लाजिनानै थैनोसै आङो जुग जुग बोसोरनि उनाव हाबा जाजेननायनिफ्रायनो थाङा हरबो थाहैया रावबो थाङा गावनो फाग्ला नालाय सोर थांनो रावबो थाहैया सान्थियानो गैयाबा बेखौबो खुनुरुखुम लांदोंमोन आङो आलासि जानो बिस्रा फैथोंसै जेबो जाया बे होननानै दहाय साननानै मोनायावनो जाबाय अखानायैनो दोनफैबाय आङो मा मोजां नुफैबाय नालाय दा बेहा गोसोआव हाबनानै थाबाय आब'नि संसारा सान्थि गैमारा रावबो गसङाबाबो आं गसंगोन होननानै बिनानावासो आंजों दा सापर्ट खालामनानै दं आं सापर्ट खालामगोन होननानै बिनानावखौल' आं फोथायो दा बिमा बिफाया जोंना बिमायाथ' जाम्बि नालाय मालाया मा बुङो बेजों थांफाग्रा माने बियो उन सिगां बिसिनाव साननो हानाय जेबो गैला बुरिबायबो माथो होनबावनो नाथाय सोरनिबा बिमा बिफा सोरनिबा जाथि खुरमानिजोंबो आं सोलिया आंनि लाइफ आं थैयो थाङो आं दालांगोन बिमा बुरिजों थानानै आं दालांगोन नोंसोर बेयाव आंखौ जोर जबस्थि थांफिन जाहैफिन गोरोन्थिया जाखायो जों दं होननानै बे फनजों ओरै फन लानानैल' जों दं माबा मोनसे खालामबावोबा जों गसंथागोन होननानै गोजानाव थानानै जागोन नामा नोंसोर आंनि जानाय थानाय उन्दुनायाव आंखौ बेंबाय थानो हागोन नामा आंखौ आदर लाबाय थानो हागोन नामा बे हौवानिफ्राय बासायबाय थानो हागोन नामा असान्थि खालामहोआ बिनि हौवानि गाज्रि खोथा नोंनि खोमायाव जों हाबो होननानै बेंबाय थानो हागोन नामा हायाना थैजासेखौ रावबो रिक्स लानो हाया सानसेखौ हागोन साननैखौ हागोन सोरबा समाज सोरबा पाब्लिकफोरा रावबो हाया आं जादों आं मिथिदों आं उगालि मोनदों आं दोरोदनायाबो बेनो बदनामा आंनावनो थाथों आं पापि जाथों आं बयजोंबो समाजजों गाज्रि होनजाथों फाननानै जाग्रा बेरायथिंनानै जाग्रा गाज्रि बुंजाथों होमबाबो बदनामा आंनावनो थाथों आं होमबाबो बे हौवानिफ्राय एखुथा जागोन आरो आं हाजार बार बुङोमोन आं जारिमिननि सिगाङाव गोसोआव गैया बे गोसोआव थाया बे मा गोसोआव थानो लोंनानैलाय लोङैयाव बुङोमोन आं खिन्थु बे गोसोआव थाया गोसोआव लाग्रा बे हिनजावनि बाथ्रा गाबखांग्रा हिनजावा आंखौ मा जाजानो लुबैयो बेखौ बियो बिजिरामोन दिनैसिम हाजारबार बुङोमोन आं सानसे बे न'खरखौ गारनानै खारगोन नों गोसोआव ला सानसे आंनि थाखाय रोन्दो गाबो आगोर मोननाय नङा नों होननानै आं बुङोमोन बिनि सिगाङावल' बुङामोन आं न'खरनि आं बयनिबो सिगाङाव हब्रासो बुंखायोमोन आं खारगोन मारै संसारनि मानसिया आंखौ फाननानै जाग्रा होननानैनो बुंथों होमबाबो आङो बे रेकर्डखौ गाज्रिखौ लानानै आं खारगोन आं गाज्रि जायाबानो जाबाय संसारालाय मा बुङो हिनजाव मानसिखौ आरो न'निफ्राय एसे दोरोदबानो नोजोरा गाज्रियाव गोग्लैखायो बेखौ जोंहा सोरनिबा बुंनायनि रिप्लाइ होफिनबाय थानांगौबा संसारानो जोबलांगोन थैनानैनो थांगोन होनबाबो जोबनाय नङा ओंखायनो आं रावनिबो जेबो बुंनायनि जेबो रिप्लाइबो होनो साना दा आंनि संसारा बेजों जादों आं माबायदि प्रब्लेमजों आं माबायदि थासारिजों बेबायदि जानांखो आं बेखौसो बुंदों खोन्थादों आरो आं जिन्दगिबो बिदियावबो लाबोनाय नङा जा बुंबाय जोब्बाय बेयावनो सोरबा फोथायो सोरबा फोथाया आं बेखौ जर जबस्तिबो खालामा दा गथ'नि खोथा बुंनानै नोंसोर बुंबाय थायो गथ'खौ साननांगौमोन गथ'खौ सानोब्रा खाथियाव बिलिरबाय थाबाल' अनबाय थाबाल' गथ'खौ अननाय जाया आंनि गथ'खौ आंनो डिसिसन लानानै आंनो सोदों हस्टेलाव आं फोरोंगोन आखाइ आथिं दं आं खस्थ' खालामनानैबाबो आं फोरोंगोन होननानै आं जिद लानानै रावनिबो बरसाजों आं सोआखै आं हौवानि खामायनायजों बिनि खामायनायजों आं सोनारगोन आं बिनि खामायनायजों गथ'खौ सोगोन होननानै आं सोआखै आंनो डिसिसन लानानै गोसोआव गोरा साननानै आं सोगोन होननानै आं बिमा बिफानि खाथियाव गंसे UN एकाडेमि दं बे स्कुलाव सोदोंमोन दा आं गैयिनिफ्रायनो बिसोरो गथ'खौ लांबाय न'आव गावसिनाव दोनहैबाय हनै गावसिनि खाथियाव एडमिसन खालामहैबाय होमबा आंहा बेयाव मा बुंनांगौ
आं बिसिनिफ्राय जर जबस्तिबो लाबोआ गथ'खौ जुदि हरोबा आं थख' लाबोगोन आं खांगोन आं फेदेरगोन आंनि फिसा आंसो खांखादों आंसो फेदेरखादों आंसो फोरोंखादों आं लाबोगोन नाथाय जर जबस्तिखौ नाङा मानो होनबा बिसिनि न'खराबो आंनि फिसाखौ ओरैबायदि अनो रावबो गथ'फोर गैया बेल' आंनि फिसायाल' बिफाया फाग्लाबाबो आंनि फिसाखौ बिमायं बिबै बिबौ दङ सब अनो आंनि फिसाखौ माबायदि जोथोन लायो आं बेखौबो नुहुरखानाय बेनिखायनो आं बिसिनिफ्राय आं बोखानानैबो लाबोनो साना खिन्थु आं हायो गोसो जायोबा मानो होनबा सासे गथ'आ 18 बोसोरसिम सासे बिमानियाव थायो नाथाय आंनो बेबायदि जर जबस्तिखौ नाङा केस सालायलायनायखौ आंनो नाङा गथ'आ बेयावबो देरगोन बेयावबो देरगोन मोजांल' जाथों मोजांल' फोरोंथों मोजांल' फरायथों नांगौ जायोबा आंबो सापर्ट खालामगोन आंबो हेल्प खालामगोन आंनाव गथ'आ जुदि थाखा फैसा बिहरोबा बादा गैया माना गैया नोंखौ बिसोरसो अनखायो बिसिनाव बि आं दिनैसिम गथ'नि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनाय नङा आं बुङा आं बिहरखोमायोबा हरगोन बादा गैया बेयावहाय खबर लाखोमायोबा आं लागोन बादा गैया खिन्थु जर जबस्तिखौ नङा आंजों था बाबाजों दाथा बाबाया गाज्रि बाबामोनहा बाबानि न'खरा आबै आबौमोनहा बिदि आंजों था होननानै आं गथ'नि खोमायावबो बेबायदि गाज्रि बाथ्रा सोआ आं लुबैया बिदिखौ आरो गथ'आ बुजिखाबाय सोरनि अननाया माबायदि बे हारसिङैनो बुजिलांगोन आरो सोरबा सोरबा बुंदों नै गथ'नि सना लानानै खारदोंनो गथ'नि सना लानानै बहाबा थांदोंनो नोंसोर दाहोनानै हैदोंमोन नामा सोरबाया दाहोना हैदोंमोन नामा सोर बुंग्रोनाय बे मानसिया मानो दिनैसिम मोखां देखायनो हायाखै आं बेखौ बिराद नायनो लुबैदोंमोन बे गामिनि मानसिया बुंदों खोमा सोरबा गथ'नि सना लानानै आरे नों गामियाव संसार जादों नालाय नों मा मिथिनो नों जोंनि न'खराव थांनानै मिथिहैदों नामा हो गथ'आ खयथाला सना गानोमोन गथ'आ मा सना गानोमोन हाथायनि ना रुफानि ना सनानि नों मिथिहैदों नामा नों थांफेरदों नामा थांफेराखैबा जुदि न'निफ्राय जेबो गुमुर मोनाखैबा बाथ्रा बुंनो नाङा बे मेसेन्जारफोराव रायज्लायनानै मिथिबाय बिदि स्क्रिनशटफोरखौ ससियेल मिडियायाव फोसावनानै मा मोनखो गथ'नो आं सना दाहोना होदों आंनि खोमानि सनाखौनो आङो फारनै फिसा फिसा दाहोनानै होदोंमोन आंनो हाबा जानायाव आंनि बेवाइया सना जरासे होदों दे फिसा फिसा आंनि फिसाया आंनो सनाबो होआखै रुफाबो होआखै जेबो होआखै आं बेफोरखौ बुंनोबो थाङा बे सनाखौनो आङो गथ'नो आंनि सनाजों गोरोबनानै जरासे बानायनानै होदों गानदोंमोनबो देरदोंमोनबो जेब्ला हस्टेलाव थाहैयो उन्दै मानसि आंबो सानस्लाबासै हस्टेलाव थाबा सना बिदि गोमायो मायो फुनानै लालायो ना मानानै लालायो आंबो सानस्लाबासै दोनफैबाय हनै दोनै थाबाय थादोंमोनबो गानदोंमोनबो बोसोरसेया उनावहाय मा बेखौबो बिनि खोमानिफ्राय रावबो बोख्लाबदों ना मादों गथ'आबो खोन्थानो रोङा सनाया गोमाबाय हस्टेलावनो आच्छा बे सना गोमानायखौलाय न'खरावबो मिथियोना बे जारिमिननि न'खराव मिथियोना नै दिनै नानिया सनाखौ बिदि खोमानानै लाबायनो मा खालामबावनांगौ बे गथ'खौ होननानै खोन्थाबाय आं बिमा बिफा बिहाव बिखुनजोनोबो जालाहाय बे गथ'जों होननानै माबा गय फाथै जरा होनांगौनो दैखराव होमबा सनाया फैफिनो मोनफिनो होननानै होबायबो मानिबायबो खालामबायबो हनै गथ'आ साननै सानथाम थानानै बिदिनो मास मोनसे थानानै गावनि सनाखौ फारसे लेखायाव जुलायलायनाय गावनि क्लास रुमाव मोनफिनदोंनो नाथाय फारसेया गैया फारसेखौ मोनफिनबाय आंनो होबाय आरो बे फारसेखौबो आङो दाहोथ'नोथ' हाया नालाय आरो खोमायाबो सना गानहोआबा गोथेयो उन्दैनि खोमा हासि गनसिबो सोनानै दोनबाय थानो हाया आरो मानसिखौबो लदादा नुयो बिनि थाखाय आङो मा हाथायनि एसे बे सनाजों गोरोबनाय बायनानै फारसे सनानि फारसे हाथायनि आङो बेनो गानहोनानै दोनदोंमोन नाथाय मा फारसे हाथायनि फारसे सनानि गानहोबाय थानायाव मा जाखो हाथायनि सना गाननाया खोमाया गाराय जाबाय हाथायनिया मानियासै सनानि गानबाय थानाय नालाय हाथायनिया मानियासै नालाय बे फारनै सनाखौबो बियो बे खोमाया साबाय नालाय गावसिनि हस्टेलनि मानसिफोरखौनो खुहोनानै दोनबायनो बेबा बबाव दोनखो बेबो गोमाबाय होमबा बबे सनाखौ सोर लानानै खारखो आरो बे सना फिसाखौ लानानै थांनानै आं बबे लाइफआव मा गोजोननाय मोनहैगोन नुवाबा बाथ्राखौ जानला मोनला रायलायनो नाङा नोंसोरो जुदि बे जारिमिननि न'खरनि बुंनायबा जेबो नङामोन नोंसोरो गामियाव थादोंबाबो आंनि संसारखौ मिथिया नोंसोरो बेयाव नो सनाखौबो लानानै थांदोंनो बिदि खालामदोंनो नो होननानै जों मानो खारफाबाय थायो हायोबा प्रुफ देखायना प्रुफ नोखौ बिदि दालायबाय थाखा फैलानो बिदि थांबायनो सनाबो लानानै थांदोंनो मा बेफोरलाय सोंहैना
जारिमिननि न'खरावनो लानानै थांमारदों नामा होननानै सना लांदों होनलाय होननानै मानो सोंहैयाखै मानो बे न'आव थानानै जिरायनानै मानो नो बिदि लांदोंनो फाग्लिया बिदि लांदोंनो होननानै मानो दस्राजों मानो मेसेन्जाराव रायलायना मानो स्क्रिनशट आरो रायलायबाय बे रायलायग्रानि फट'खौ होना होनदां माबायदि बियो नायनो आङो बिसिनि गामिनि जानो हागौना बियो माबायदि नायनो आङो जाहाथा मालायनि संसारखौ बेबायदि बुंनो नाङा आंसो जादों आं सहायनो हायैखाय आं खारदों आंनो नांला आंनो जाला आं संसारखौनो जाला सोलायनो होबाबो सोलायनो रोङासैबा आं जाला होननानै आं खारदों जुदि नोंसोरो एसेबां दाव अनदोंबा एसेबां आदर खालामदोंबा जारिमिना आद्रि जाबाय हिनजाव गैया हाथा हामा जाबाय होननानै नोंसोर अनदोंबा हिनजाव मोजां सथि बायदि नागिरना होफैदो बादा गैया नोंसोरनो नुगोन संसार जालांनायखौ बोर मोनथों नोंसोरो इसोरनिफ्राय मोजां हिनजाव नागिरना होबा आंथ' जानो हायासै आं जेनबाय आं सथि हिनजावबो जानो हायासै संसारनि मानसिनिबो मा ओरै सथि हिनजावा हौवाया जेखि खालामा बुजा बुग्लिजा जोग्लिजा अयथासार खालामजा बुनाय होननायखौथ' बाद हो खायसे खायसे हौवाफोर दङ खायसे नङा आंनि हौवायानो आंखौ रावजोंनो बुथारोमोनबो खुगानि बाथ्राजोंनो बे आंखौ बुथारोबोमोनबो आंखौ पेरालाइसिसबो खालामोमोन हां थोनो खालामोमोन जेबो गैयै देहायाव आलायस्रोबो खालामोमोन बुजानाया दिनै समफोर मलम फुनबानो दागोआ खारबावो नाथाय जाय मानसिया बाथ्राजों बे बिखायाव सौजायोना बेयो थैजासेयाव खारनो रोङा दा आंनियाव दङ बियो आं थैजासे बेखौ फोथायनो हाया आंनि थै रोदा आंनि गासिबो सोलेरावनो बिनि अयथासारा दङ आं बेखौ बावनो हाया सोरबा आदर खालामदोंबा खालामहै बादा गैया सोरबा आय होनदोंबा खालामहै बादा गैया नोंसोर जोथोन लाबानो जाबाय नोंसिनि मानसि आं हायैनि आं सारेन्डार लानानै फैबाय आं हाला बेयाव गोरोबनो आं हाला मालायखौ मा बुंनो आंनि न'खरनि मानसियानो बुंबावदों एकदम माने नोंहा गोदोनो बै उजिगासेयाव पाप मावनानै फैखानाय बिनिखायनो नोङो दा बे उजिगासेयाव बे हौवाजों असान्थिबाबो संसार जानांगोननो बै उजिगासेयावबा आं माला उजिगासे जाखो इसोर ना मा जाखो मिन्थिखाजोब्बाय बिसोर मिन्थिखाजोब्बाय माने बै उजिगासेयाव आं मा पाप मावबोदोंमोन होमबालाय बिसोर इसोर गासिबो इसोर बिसोरो इसोरखौनो नागिरनांला बिसोरनो इसोर बै उजिगासेयाव पाप मावबोनायखाय आंहा बे उजिगासेयाव आं खेबबेसे उजिखो आंनो मिन्थिया बिसोर मिन्थियो आं खेबबेसे उजिखो बिदि बुंबाय आंखौ आंनि न'खरनि मानसियानो नोंहा बै उजिगासेयाव पाप मावबोबाय नालाय दा बे हौवाजों असान्थिबाबो नों सैसोमनानै जानांसिगोन होमबासो नों देरहागोन होनबाय होमबालाय सथि हिनजावा बेसो बिसोरनि साननाय बायदिबा सथि हिनजावा माने अयथासार खालामजा नों थैलाङो ना मायो आखाइ आथिं नोंहा बायलाङो ना अयथासार खालामजालाङो नोंनि बिखाया गावग्लिलाङो ना सैसोलाङो नों रानलाङो ना मोनजादों ना मोनजायाखै माने थैलांजासेयाव नों थैलां होमबासो नों सथिनि जायगाखौ मोनगोन बे सथि हिनजावनि जायगाया बे आरो आं हाया आं सहायनो हाया आं सथि हिनजाव जानो हायासै आं सथि हिनजावनि जायगाखौ आवग्रिनो हायासै गुबुन सोरबाया आवग्रिफैथोंसै आं सारेन्डार होबाय आं हाया आं सथि हिनजाव जानो हायासै आं गावनि न'खरनि मानसिनि सिगाङाव बुंदों आं जानो हायासै आं सथि हिनजाव नङा आंखौ सथिबो दाहोन आं सथि हिनजावनि जायगाखौ आवग्रिनो हाया आं एकदम सहायनो हायाखै आंहा सहायनो हानाय गोहोआनो गैयामोन गासिबो बुस्थुआनो मोनसे लिमिट थायो लिमिटआ खरस जायोबा मा जायो जानायखौबो जों जानाय एकदम जानो बारा जायोबा उदैया मा जायो नोंसोर बयबो मिथिखायो गासिबो बुस्थुआनो मोनसे लिमिट थायो सहायनांगौखौ सहायबोबाय चान्स होनांगौखौ होबोबाय सोलायनो थाखाय खाबुबो होबोबाय खेबथामल' चान्स होयो मानसिखौ नाथाय बेखौ आं हाजारबार होदों खयबार जौगारदों खयबार थाफ्लादों खयबार लोंफिनदों आंसो मिथिदों सोर मिथिदों बिनि जाफ्लानाय बिनि आखल आखु सब आंसो नुदों आंसो जादों नालाय आंसो मिथिदों रावबो मिथिया सोरबा न' खाथिनियाबो मिथिया बेखौ मिथियोबा अनहैदो जाहैदो आं हाला आं सहायनो हाला एकदम जुदि जारिमिना आंखौ अयथासार खालामबोआखैमोनबा जोंनि न'खराव दिनैसिम नांलाय खमलाय दावराव दावसि जाबोआखैमोनबा बिसिनि न'खरनि मानसिया आंखौ बुंगौमोन जाबायसै जों दं जों नोंजों गसंफागोन होननानै नाथाय दिनैसिम मानो बुंनो हायाखै बिसोर मिन्थिखायो बिनि आखला माबायदि दिनैसिम आं हाबा जाजेननायनिफ्राय बिमा बिफाजों मोजां रेसपेक्ट गोनां खोथा रायलायनाय आं खोनाफेराखै दे आंनि हौवाखौ आरो खामफ्लायाव खाथियाव जिरायजाबनानै संसारखौ माबायदि जालांगोन उमुक फोरलाया माबायदि जागोन
बेखौ मावबा माबायदि जागोन दिनैसिम रायलायफेराखै। बिदा सानैया फिसाला सानैया रायलायो खिन्थु आंनि हौवाया बिदि रायलायफेराखै। आं नुवाखै। नुदों होनबा पापसो नांबावगोन आं नुवाखै आं नुवाखै दे। आं एथ' गोबाव संसार जाबोबाय फिसा देरबोलायबाय आं नुवाखै। बिराद गाज्रि गाज्रिसो बुङोमोन बे गावनि बिमा बिफाखौ। नाम मुंख'योमोन आयै गाज्रि गाज्रि भाषाजों बुंफैयोमोन। नोंसोर सिरिथा नङाबा देख्लायजोबगोन आं। उमुक उमुक होनसै नाम गाबज्रिनोसै सब दंजोबो नाम गाबज्रिनायाबो। ओमफ्राय बेफोरखौ जेबो बुङा बिमामोनहाबो बुंबाबो लाखाया नालाय। बिमाया बुङो आरो बिमाया खुगा गोनां मानसि नालाय। बारा जाबाय फाग्ला हेन थेन बेहा रायनोसै। बिनि रायनायालाय मा सहानो सहायाना। आरो मोजाङाव एखमबा फंसे बुंबा एसे लाफ्लानोसै। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय जाथाया बोरैहाय जादोंमोन, बिथांनि जिउ जारिमिना मा जाहोननि थाखाय दिनै बिथां रसमा ब्रह्म सिस्टाराहाय न' गारनानै बा गावनि गथ' बा फिसायखौ गारनानै खारनो गोनां जाखो आरोना लोगोफोर। थारैनो नोंथांमोना बुजि मोनखाबाय मिथिखाबाय बिथां रसमा ब्रह्मनि खुगानिफ्रायनो, नङा होमब्ला लोगोफोर। बेनि गेजेराव आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावबावनो होननानै सानाखै लोगोफोर। जाबायदि बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिनांगौ बा खोनासंनांगौमोन, आपडेट हिसाबै नोंथांमोना मोननांगौमोन अलरेडि मोनखाबाय बा खोनासंलांखाबाय बिथां रसमा ब्रह्म सिस्टारनि खुगानिफ्रायनो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा जोबथारनायाव आं नोंथांमोननि सेराव मोनसेल' बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामगोन, बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव दिनै फिन लाबोफिननायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे चेनेलावहाय गोदानब्ला बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।